उदालगुरि जिल्ला बनरगावआव SBI निफ्राय रुरेल सेल्फ इमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्यूटआव मोनसे बेसेन नाङै फोरोंथाय होनाय हाबाफारिया जागायबाय। बे फोरोंथाय होनाया थांनाय बुधबारनिफ्राय जागायनानै दा सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै फोरोंथायखौ अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनाय बायदि गोबां गाव हारसिंनो मावनानै जिउ खुंनानै लानो हानाय आयदाफोरनि सायाव फोरोंथाय होनाय जादों। नोंथांमोना सोलोंनो गोसो गुदुंब्ला फसंथानाव थोंजोङै खौरां लानानै सोलोंनो हागोन। फसंथाननि बिथोनगिरि दशरथ ब्रह्मआ बेसेन नाङै फोरोंथाय होनायनि सायाव जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। नमस्कार, आं Rseti डाइरेक्टर। Rsetiआ जोंना बरनगाव दं, रुराल सेल्फ इमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्यूट। Rseti माने बे Rsetiआ जाबाय MORD नि आन्डाराव मिनिस्ट्रि अफ रुराल डेभेलपमेन्ट। Rsetiआव जोङो रुराल आनएमप्लयमेन्टफोरनो ट्रेनिं होनाय जायो। बेयाव जोंहा बे 2022-23 आव 18टा प्रग्राम दं, जेरै अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, फास्ट फुड स्टल एन्ड उद्यमी, फिसिकालचार, पापर पिकल मेकिं, वुमेन टेलरिं, माशरूम काल्टिवेशन, डायरी फार्मिं एन्ड बार्मी कम्पोस्ट, शपकीपार, बेफोर आयदाया दं। नोंथांमोनहा बेयाव फैनानै ट्रेनिं लाफैनो हागोन। ट्रेनिंआ जोंना 6 दिननिफ्राय 10 दिनसिम बे माबाया जायो, शर्ट टार्मा, आरो टेलरिंआ जोंहा 30 दिन जायो, बे मास मोनसेनि थाखाय। बेयो फ्रि अफ कस्ट। जोंहा थानाय हस्टेल फेसिलिटिबो दङ, हस्टेलावबो थानो हायो। बेयाव जेबो थानायाव रांफोरबो होनाङा, फिसफोर नाङा। नोंथांमोना बेखौ माने फेसिलिटिखौ लाफैनो हागौ। बेयाव माने 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरसिम सेंग्रा सिख्लाफ्रा ट्रेनिंखौ लाफैनो हायो। बे ट्रेनिंफोरखौ लानो थाखाय माबायदि जि नोंथांमोननि मावख'हा फोनांजाब खालामनांगौ नोंथांमोना? जोंनाव माने फैनानै फर्म फिलआप खालामफैनांगौ, फर्म साबमिट खालामनांगौ। फर्मखौ बेयावनो मोनगोन, इनस्टिट्यूटआवनो। बाव भटार कार्ड, पेन कार्ड, आधार कार्ड आरो BPL नि प्रुफ होनांगोन, जेरै माबा जब कार्ड, रेशन कार्ड, बेफोरखौ साबमिट खालामनांगौ BPL नि प्रुफ खालामनो थाखाय। नोंथांमोननि फसंथाननिफ्राय जि सोलोंसाफोर बिथांमोननो मा होयो नोंथांमोन? जों बिथांमोननोथ' मा होनो, जों बिथांमोननो जास्ट माने गावनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि माबा फोरोंथायखौ फोरोङो। ओमफ्राय जुदि सोरबाफोर लनफोर लानो नागिरबा जों बिथांमोनखौ बेंकसिम माने क्रेडिट लिंकेजनि थाखाय लन फर्मखौ फाथायहरनाय जायो आरो। लन होनाय होयिया बेंकआ एसे डिसिसनखौ लानानै लनखौ होगोन। बेखौ लास्टाव जोंहा मोनसे इभुलेसन टेस्ट जायो, बे टेस्टखौ पास जानांगौ। टेस्ट पास जाबा सार्टिफिकेटखौ होनाय जायो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाय लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FAC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाय लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाय लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथायखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाय लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथायखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाय लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360